स्टेटनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जोंनि बेहाय क'क्राझाराव फार्स्ट दतमा माबायाव फैगोन बियाबाव। आरो बे बिथांखौ लोगो हमनो बा बिथांनि बे हाबाफारियाव जोंनि गासै 70था बुथनिफ्राय 10,000निबो गोबां जोंनि कारजकर्ता बेहाय जमा जाफैगोन। आरो बेहाय लोगोसे ओनसोलाव थानाय जोंनि गासै भारतीय जनता पार्टिखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो लोब लोब हांख्रायहरदों। धोरोम बोरोम हारि बासिया जासे गासै जाथे फैनानै बेहाय हेफाजाब होफैयो। बेहाय जोंनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि अशक सिंघाल बिथां फैगोन आरो जोंनि प्रदेश माने स्टेट मिनिस्टार मा आफादगिरि दिलीप सइकिया बिथाङाबो फैगोन। आरो लोगोसे गोबां हयथ' जोंनि बिजेपि दोलोनि कारजकर्ता स्टेट आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैगोन। बे रायजो राजाफोरनो जोङो बेखौनो बुंहरनो सानदोंदि फैबाय थानाय समाव जोङो भारतीय जनता पार्टिनिफ्राय बिजाथि हिसाबै जों गेलेनानै बिथां मन'रन्जन ब्रह्मखौ देरहाहोनानै जोङो बे जेरै दा बिथां चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव आसामा जेरैबायदि जौगाखांदों, जोंबो बिटिआर ओनसोलाव जोंनि समस्ति दतमाखौ नांगौ रोखोम डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानो नागिरदों। মই শ্ৰী গণেশ ৰায়, বিশ্বৰ সৰ্ববৃহৎ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ আমাৰ দতমা মণ্ডলৰ এজন মই সম্পাদক। অহাকালি ৰামফলবিল ৰূপনাথ খেলপথাৰত বিশ্বৰ সৰ্ববৃহৎ ভাৰতীয় জনতা পাৰ্টীৰ অসম প্ৰদেশৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী শ্ৰীযুত হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই আমাৰ দতমা মণ্ডলত কাৰ্যসূচী লোৱা আছে। সেই হিচাপে অহা কালি ঠিক 10:30 বজাৰ লগে লগে আমাৰ দতমা মণ্ডল অন্তৰ্গত 10,000 কাৰ্যকৰ্তাক লৈ ইয়াত মত বিনিময় কৰিব। সেই হিচাপে আজি মই সাংবাদিকৰ জৰিয়তে অহাকালি ঠিক 10:30 বজাৰ লগে লগে ৰাইজক মই আহ্বান জনাওঁ যে আপোনালোকে যাতে আমাৰ ৰূপনাথ খেলপথাৰত দলে দলে যোগদান যাতে কৰে, তাৰ কাৰণে মই ইয়াৰ জৰিয়তে সকলোকে অনুৰোধ জনালোঁ।